हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायाव होनाय थाबाय हैप्पी छठी दिवाली दिनै दिवाली माने फिसा आरो छठी दिवाली लोगोफोर दिनै बुधबार जोंनि खाथियावनो बुध बाजार जायो आरोना बुधबाराव जानायखाय बुध बाजार होनो साथिबो नांबावगौ आंनो दाखालि मोननैसो लाबोदोंमोन आरो लाबोनोसै दिनै ओमफ्राय खायसे फिसा फिसा नांगौ बुस्थुफोर ओमफ्राय मालाबो लाबोनोसै बिबारनि माला माने थाइजौ बिलाइजों सुथाबखानाय बायदि माला फानो आरोना दरजायाव माने आलायगोन गाबोनो बेफोरखौ दिनै लायखानोसै आङो ओमफ्राय लाइटिं जलायबाय जोंहा हासबेन्डआ नोंथांमोननो दिन्थिनो लगायखांबायानो आरोना लोगोफोर बे सेथलाथि बेबायदि लगायदों एसेल' ओमफ्राय मोखांखिबो लगायदों बे जोंहानि आरोना लोगोफोर आं दा थांग्रोना फैनोसै हाथायाव हाथायनिफ्राय मा लाबोयो दायो दिन्थिबावगोन आं नोंथांमोननो हाथाया लोगोफोर जोंनि लकेल मार्केट बे बुध बाजार मानसि लोगोफोर एकदम लोगोफोर हाथायनिफ्राय सफैबाय आरो आंना माबा माबि लाबोबाय गाबोननि थाखायबो नोंथांमोननि दिन्थिनि आं मा लाबोखो नैबेखौ लाबोदों आरोना लोगोफोर बे माने कागज कालारफुल बेखौ मन्दिराव लगायगोन बे जाबाय फुलनि माला दरजायाव बाहेरायाव गेटआव लगायनांगौ थाइजौ बिलाइदो बिदि माला सुथाबफानाय बे जाबाय बिबार एक्सट्रा नैबेबो कालारफुल माला आगोलनि ओमफ्राय प्रसादनि थाखाय बे जाबाय माने नारेंखल बुट एप्पल बे जाबाय कमला खायसे बुस्थु दंखायो बेखिनिखौ लाबोबाय आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु दिन्थिगोन दा स' लोगोफोर नैबे सियारनि कभार आरोना डाइनिं टेबोलनि बे सियार ओमफ्राय बेवहाय जुदि स्पन्ज थायोबा बांसिन मोजां जायो थेवब्लाबो जों बेखौ अर्डार खालामदोंमोन बेखौ सोगोन आरो आं दाना माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय माने सियार बेबायदि कुसना गाज्रि जाया आरोना लेथ्रा जाया जोंहानिया एसे माबा माबि नांजोब्बाय बेखौ सोनोसै आं दा मोनब्रै इलास्टिक गोनां आरोना बे ओरै खालामबानो बेबायदि जाबाय आरोना लोगोफोर गंब्रै सियारनि माने मोनब्रै कभार थ' लोगोफोर जाबाय आरोना नै सोखांबाय आङो गांनै थाबाय जोंहानिया मोनब्रैल' सियारनि ना माबायदि नुखो लोगोफोर बिबार गिदिर गिदिर एकदम कालारफुल जाबाय बेखौ दोनथ'नोसै एबार डिनारनि रेडि खालामनोसै लोगोफोर जाखांबाय डिनार खालामखांबाय आरोना आन्दैनि हाथाइनिफ्राय माने शुभ दीपावली लिरनाय थानाय मोनसे दरजा मोननैनि माबा लाना फैदों खेबसे बाबाखौ हमनो खोन्थादों हेल' खेबसे लासै फोरनो बाबा ये नै लोगोफोर शुभ दीपावली गाबोन लगायनोसै मेइन दरजायाव आरोना ओइदिन दोबा मोजां आगोल ओरै माने जइन लाबोयोमोन आङो एबार सानबाय डिजाइनखौ एसे सोलायना लाबोनि होननानै लोगोफोर लकेल मार्केटब्लाबो बिराद मोजां मोजां बुस्थु मोनो आरोना बेवहाय जिहेतु जोंनि क्लेटचार थायो हिन्जावसाफोरा मारिनाय क्लेटचारफोरखौ आं बेवहायनो बायो आरो बांसिन बेडशिटफोरखौ बे आङो हाथायावनो बायो आरोना बिराद मोजां मोनो सासे आंकोल दङ माने बेनि बेडशिटफोरा बिराद मोजां ओंखारो दिनै ओरैबायदि भिरमोन माने हाबनोनो हायाखै आं थांदोंमोन नायनो ओमफ्राय जोंहानि न' खाथिनि सासे लोगोआबो बेबो नायबाय ओमफ्राय सानैजों माने सौसिनोनो हायि बायदि जानायखाय जों ओंखारबोफिनायसै बेबो होनबाय आं बेवहाय बिनियाव नङाबा आं बेलेगाव लाला होननायखाय ओंखारबोफिनायसै ओमफ्राय आङो बेबायदि शुभ दीपावली लिरनाय आरो साथि बेबायदि लानानै फैनायसै लोगोफोर स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन बाय बाय गुड नाइट लोगोफोर